खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बे डेली आपडेट बड' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायहरबावनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। आसामनि लाइमोनफोरखौ फालांगि आरो फालांगियारि खाबुफोरजों गोहो होनो थाखाय गिबि मन्थ्रिया आसाम आत्मनिर्भर स्किमनिफ्राय रांखौ जागायनो थिरांथा लानाय जादों। बे स्किमनि गुबै थांखिया जाबाय मुलाम्फा मोनग्राफोरा गावसोरनि फालांगि मावनायाव हेफाजाब होनो थाखाय सोरखारनिफ्राय 2 लाख रां मोनगोन। बिनिनो गिबि खोन्दोखौ दिनै फुंनि 10 रिंगायाव खानाफारानि जुनार फाहामथाय फोथाराव राननाय जागायगोन। दिनै गासै 25,000 मुलाम्फा मोनग्राफोरा स्किमनिफ्राय बाहागो महरै साफ्रोमबो 75,000 रां मोनगोन आरो नबेम्बरसिमाव 25,000 रांखौ मोन्नाय जागोन आरो बे रांजों फालांगि खालामना दिन्थियोब्ला आद्रा थानाय 1 लाख रांखौ मुलाम्फा मोनगिरिफोरनो होबावनाय जागोन। नाथाय बे रांखौ मुलाम्फा मोनग्राफ्रा 3 बोसोरनि उनाव 5,000 रांनि किस्तियाव 2 लाख रांनि खावसे एबा 1 लाख रांखौ सोरखारनो होफिननांगोन। नैथि खौराङाव दङ रायजो सोरखारा गोदान मोब्लिब गोहोनि नेमखान्थि लाबोगोन। रायजोआव स्मार्ट मिटार्सखौ लानानै गोबां सुबुंफोर आरो माखासे आफादफोरा हेंथा दिन्थिफुंनायखौ सोलिबाय थानाय नुदों। नाथाय रायजोनि मोब्लिब बिफाना गोदान नेम लाबोगासिनो दङ, जाय गासिबो मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय स्मार्ट मिटारखौ गोनांथार खालामनो थाखाय थिरांथा लादों। सोरखारा 2020 मायथाइनि मोब्लिब गोहो नेम आरो टाइम्स अफ द डे बेसेन लाबोनो थिरांथा लादों आरो बे गोदान खान्थिखौ 1 एप्रिल 2025 मायथाइनिफ्राय गासिबो मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय बाहायनाय जागोन, जायनि थाखाय गासिबो मोब्लिब बाहायगिरिफोरा स्मार्ट मिटार बाहायथारनांगोन। साननि गासिबो समावनो एखे बेसेनाव मोब्लिबनि थाखाय बेसेन लानायनि अनगायै मोब्लिबनि थाखाय बाहायग्राफोरा होनाय बेसेना साननि मोब्लिब बाहायनायनि सम बायदियै गुबुन गुबुन जागोन। टिअडि सिस्टेमा साननि 8 घन्टा समनि बेसेना सरासनस्रा बेसेननिफ्राय 10-20% खम जागोन, नाथाय गोजौसिन समनि समाव बेसेना 10-20% बांसिन जागोन। बे बोसोरनि 1 एप्रिलनिफ्राय 10 किल'वाट आरो बेनि बांसिन मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय टिअडि बेसेनखौ बाहायनाय जादोंमोन। बे रोखोमसे नेमआ फैगौ बोसोरनि 1 एप्रिलनिफ्राय बयबो मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय बाहायनाय जागोन। थामथि खौराङाव दङ गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव 100निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। गोबां अखा हानायनि जाहोनाव नेपालाव दैबानानि थासारि सोमजिगासिनो दङ। आर्म पुलिस फर्स आरो नेपाल पुलिसनि बायदिब्ला नेपाला दैबाना आरो गिख्रंथाव हा गिसिखानायजों जुजिगासिनो दङ। थांनाय 24 घन्टायाव खमैबो 112 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। रबिबार फुंसिम थैनायनि अनजिमायाव काभ्रेपालान्चकआव 34, ललितपुराव 20, दार्जिलिंआव 15, काठमान्डुआव 12, माकुवानपुराव 7, सिन्धुपाल्चकआव 4, धलाकायाव 3 आरो पान्चतार आरो बाक्तापुर जिल्लायाव 5 थैनायनि अनजिमा दङ। बिनि अनगायैबो दानकुट्टा आरो सलुखुम्बुआव 2, रामसाब, माहतारी आरो सुनसारी जिल्लाफोराव सासे थैनायनि खौरां मोन्नाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ सिक्किम दार्जिलिंआव रोजा अखा हानायनि जाहोनाव राजा लामाफोरा बन्द जानानै दङ। आइएमडिआ सिक्किमनि गोबां जिल्लाफोराव रेड एलार्ट फोसावदों। गेंटकआव बोथोर बिगियान मिरुजों फोसावजानाय गोदानसिन नावकास्ट बोथोर सांग्रांथि रादाबनि बायदिब्ला मंगन, ग्यालसिं, पाक्यं, सोरें, नामची आरो सिक्किमनि राजथावनि गेंटक जिल्लाफोराव फैगौ घन्टाफोराव गोबां अखा आरो बरफ गोग्लैनायनि आसा दङ। आइएमडिआ हाजोआरि ओनसोलफोराव थांनाय लामाफोरनि थाखाय सांग्रांथिजों लोगोसे सिक्किमनि लोरबां ओनसोलफोराव थाग्राफोरनि थाखाय जोबोद सांग्रांथियै थानो बोसोन होदों। आइएमडिआ गुबुन फारसेथिं दार्जिलिं आरो कालिम्पंआवबो रेड एलार्ट फोसावदों। आइएमडिआ बोथोर मावख'आ दार्जिलिं, कालिम्पं, जलपाइगुड़ीनि थाखाय येल्ल' एलार्ट एबा रोजा अखा हानायनि सांग्रांथि रादाब फोसावदों। गोबां जायगायाव राजा लामाफोराव हा गिसिखानाय आरो अन्थाइ गोग्लैसिननायनि जाहोनाव
सिक्किमाव थांनाय माहारियारि राजा लामाफोरा हान्था मेलानि थाखाय बन्द जानानै दङ। कालिजरा आरो सबकनि गेजेराव गिदिर हा गिसिखानायनि जाहोनाव मोनसे माहारियारि राजा लामाया खहा जानानै दङ। बिनि अनगायैबो दार्जिलिंनि गोबां जायगाफोराव रोजा अखा हानायजों आरो हा गिसिखानायजों गोबां खहा जादों होनना फोरमायदों। बाथि खौराङाव दङ 60 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि गला सिङाव 5 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि जाथाया सोराङाव फैदों। आसामनि लखिमपुर जिल्लायाव सासे 60 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 5 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव मैया पुलिसआ दायनिगिरिखौ हमदों। बे जाथाया शुक्रबारनि मोनाबिलियाव हरमति ओनसोलाव जादोंमोन होनना बिथांमोना बुंदों। अजद होनाय बायदिब्ला दायनिगिरिया 5 बोसोरनि हिन्जावसाखौ गावनि गला सिङाव जिनाहारि खालामदोंमोन। बिनि उनाव हिन्जावसाखौ बिमाया गला सिङाव नागिरनानै मोनो आरो पुलिसनो जाथायनि बागै खौरां हरो। हिन्जावसाखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय जायगानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो जायगानि सुबुंफोरा हरमति पुलिस थानानि बायजोआव दायनिगिरिनि बेरेखायै गोख्रों राहा लानांगौनि दाबिजों सोमावसारदों। द'थि खौराङाव दङ एडिआरइ 2024 आनजादनि समाव बिनायसाफोरनि सायाव रां सोबख'नायनि सोंथि सिखारदों। ग्रेड 3 आनजादनि थाखाय बावैसो जालांनाय आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट एग्जामनि समाव 7 लाखनिबो बांसिन बिनायसाफोरा गावसोरनि बेगफोरखौ रैखा खालामनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बिनिखायनो गोबां जायगायारि गलादारफोरा थासारिखौ मुलाम्फा लानो खाबुखौ लादोंमोन। आनजाद मिरुफोराव आनजाद होगिरिफोरनि बेग आरो गुबुन गावारि बेसादफोरखौ आनजाद हल सिङाव सोहैयैनि जाहोनाव खाथिनि दखानफोराव गावसोरनि बेसादफोरखौ दोनथुमनो थाखाय साफ्रोमबो सुबुंनिफ्राय 100 रां लादों। माखासे दखानदारफोरा मबाइल फनजों लोगोसे हेलमेट दोनथुमनायनि थाखाय 50 रां आरो हेलमेट आरो बेग मोन्नैनिबो थाखाय 100 रांजों लोगोसे उफ्रा बेसेनबो जाबसिनदोंमोन। मोनसे मख'जाथाव जाथाया गुवाहाटीनि मालिगावआव पान्डु कलेजनि साखाथियाव जादोंमोन, जेराव बिजाथिफोरनाव बांद्राय रां बेसेनफोरखौ मानिनायनि अनगा जेबो राहा गैयामोन। आनजादफोरनि उनाव गोबां बिनायसाफोरा गलादारफोरजों नांलाय-खमलाय जानाय नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि छत्रीबाड़ी केसि दास कमार्स कलेज आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बेबायदि जाथायनि खौरां मोन्नाय जादों, जेराव सोमोन्दो गोनां आनजाद मिरुफोरनि साखाथिनि जायगायारि गलादारफोरा आनजाद होगिरिफोरनि मुवा बेसादफोरखौ दोनथुमनायनि थाखाय बिनायसाफोरनि सायाव रां लादोंमोन। 7थि खौराङाव दङ मेघालय बिएसएफनि खौरां मोन्नायनि उनाव सा 10 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। बर्डार सिकिउरिटि फर्स बिएसएफनिफ्राय खौरां मोन्नायनि उनाव सा 10 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। रिपर्टनि बायदिब्ला बांलादेशी नोगोरारिफोरखौ 27 सेप्तेम्बर खालि जिगजाग पुलिस थानानि मोनसे हानजाया हमदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला बे हानजाया पुरकासियानिफ्राय गंसे अट' रिक्साजों दावबायगासिनो दंमोन। बबेखानि बिबानगिरिफोरा उनाव मिन्थिनो मोन्दोंमोन दि बांलादेशी नोगोरारिफोरा सिगांनिफ्रायनो बे ओनसोलनि गेजेरजों थांखाबायमोन। गोख्रैनो बे फोरमायथिखौ जिगजाग पुलिस थानायाव रिपर्ट खालामनाय जादोंमोन, जायजों बिसोर सा 10 सुबुंफोरखौ हमनो हादोंमोन। आरो मैया फुंनि समाव आसाम पुलिसआ करिमगन्जआव 4 आयेन बेरेखा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनो हादोंमोन आरो दा बिसोरखौ बांलादेशआव थिनहरफिननाय जादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।